खुलुमबाय आंनि आंगोनि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै आङो नुजाफैदों आरो दिनैहाय लोक्षि फुजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आरो बिमा लोक्षिनि अननायाव बयनिबो नखरा गोजोन खुसियै थानो हाथों। बिमा बिफा बिदा फंबाय खुरमा जाथि बाय बाहागि गासैजोंबो अनलायनानै थानो हाथों। लोगोफोर आङो दिनैहाय मोनसे जायगायाव थांनायनि मोनसे ब्लग भिडिअ आं लानानै फैदों। नोंथांमोनहाबो नायलांफानो हागोन। आंनि थाखाय बियो फार्स्ट जागोन, आङो थांफेराखै। नोंथांमोननि थाखायबो बियो फार्स्ट जागोन खोमा, सोरनिबा थाखायबा आरो सोरबा थांखांबायबो जानो हागौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा नायलांफाबाय थाबानो जाबाय। अके, आङो लोक्षि फुजानि मादैजों बाजाराव थांफानो नागिरदों। दिनैहाय फुजा होगोन बाथौ, ओमफ्राय बाथौआव मा मा प्रसाद नांगौ जायो बेखौ आं मोनथिया, थेवब्लाबो आङो दिनै मादैजों थांफानानै मोनथिनानै लागोन। अब्ला लोगोफोर नायलांफाबाय थाबानो जाबाय। दा जोङो मादैजों आंजों थाबायलांगासिनो दङ। ससे थाबायनानैसो गारि गाखोहैनांगौ आरोना। नायलांफाबाय थाबानो जाबाय। जोङो बारिजों बारस'बोबाय नै। बारा गोजान नङा, एसे थाबायलांनांगौ। नायलांफाबाय थाबानो जाबाय। बेजों लामा जानांगौ ना मादै? लासैनो जालांसिगोन। नै लोगोफोर लामाया मा रोखोम। दालां बानायबाय बेजों ना दालाङा दंखायोमोन मादै? गैयामोनथ' सिगाङाव। दालां जाबायबाथ' मोजां जाबायना बेजों थाबायनो। दै फिसा दं नै, थाइखा दै ना? थाइखा दै बियो। हाब्रु दं नामा? दालाङा माथो गब्रायबायलै, गारि सोयोनदां। हायद' लोगोफोर दिनैहाय आङो अबे लामाजों फैदों नायलाय, गोजौ गाहाय हाजोथां माथां। बेजों दालां गिदिर नांथारगौ। आयदाय बारि गोजा नै, बारि मालायनि बारि मोनफैबाय दा। हाग्राबो औ फैथाराखैदां, न'आव फैफैया। थाबायगासिनो लोगोफोर जोङो नै। आङो न'आव गैया, आङो मादैनाव दंफैयो, गामि खाथियावनो आरोना। थेवब्लाबो आङो बिदि बेरायनाय जाफेराखैमोन। दिनै आङो मादैजों बेरायफानो होननानै फैदों। लोक्षि फुजानि थाखाय मा मा नांगौ बिनि थाखाय खरस लायनो थांगोन आरोना जोङो नै मादैजों आंजों। बे जायगाया मा गामि मादै? मा जाखो नैबेयो? अब्ला लोगोफोर नायलांफाबाय थाबानो जाबाय। जोङो थांगासिनो नै, दाबो मोनथाराखै, ससे दंबावोआनो, एसे गोलावानो। गामि आरोना लामाया नै सिं सिं। जोङो थांगासिनो।
स्टपआव मोनफैबाय नै गारि नेदों गारिया एसे सिगाङावनो थांगौबाय मोनसे खालिथारमोन दा जोङो नेफिननांगौसो जाबाय नै सान्दुंबो दङ सान्दुङाबो गोसाथार नै लोगोफोर सान्दुङाबो गोसाथार दसे सान्दुङावनो दङ नै आङो गारि नेदों फैयाखै गारियानो दाबो नै गारियानो गैया फैगौ नामा मादै गारि फैगौनो जोङो गारि गाखोनानै थांसै बांद्राय गोबाव लायानदां 15 मिनिटसो लागोनदां ना जोङो दा बाजाराव सफैबाय जोङो नांगौ जानाय मुवाफोरखौ बायनानै लासिगोन लोगोफोर बे बाजारा जाहैबाय सान्तिपुर बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव जोङो मोखाङावनो सिरा फाननाय नुनायखाय सिराखौ बायनानै लाग्रोबाय दै लोंग्रा गिलास बायनानै लांसै जोङो बेवहाय दा जोङो फुजानि फिथाइ सामथाइ बायनानै लानोसै जोङो आपेलखौ मोनग्रोबाय नै आंगुर ओमफ्राय बिब्दिनो माखासे नांगौ जानाय फिथाइफोरखौ लाबावनोसै आरोना माखासेया दंखायो ओंखायनो जोङो आंगुर फिथाइ लाबाय लोगोफोर जोङो दा सफैफिनबाय न'आव दा जोङो सफैबाय नै बाजारनिफ्राय बिसोरखौ बायनानै लाबोबाय लोगोफोर दै लोंग्रा गिलासबो बायनानै लाबोफाबाय